खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दिनै भिडिअआव मोनसे बेलेग टपिक्स लानानै आं नोंथांमोननि गेजेराव फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। जोबजासिम नाय। आं दिनै नोंथांमोननि थाखाय बिराद मोनसे इम्पर्टेन्ट टपिक्स लाबोदों आरो जाय टपिक्सखौ नोंथांमोना मिथिबाथाय बुजिनानै मोनगोन जे पलिटिशियानफोरा माबोरै नोंथांखौ ब्रेन वाश खालामो, माबोरै नोंथांनि दिमागाव मोनसे एफेक्ट खालामो जे सासे पलिटिशियाननिफ्राय सासे मानसिया माबोरै इसोरनि रूप बायदि लानायनि मोनसे गोहो थायो बिसा। नोंथांमोना गासैबो मिथिगौ नरेन्द्र मदिया जोंनि प्राइम मिनिस्टार। नाथाय 2014 नि सिगां बिथाङा जाबायदि लेक्चार होदोंमोन, बिथाङा जाबायदि स्ल'गान होदोंमोन, जेराव हर हर मोदी घर घर मोदी, माने बेयाव बिथाङा खोन्थिदोंमोन जे जोङो जाबायदि हर हर महादेव बुङो बेफोरबायदि बियो हर हर मोदी बुंदोंमोन आरो घर घर मोदी माने नखर नखर मोदी। आरो बे बुस्थुखौ नोंथांनि दिमागाव सोनो थाखाय बिथाङा मा खालामदो? बिथाङा खालामदों फार्स्टआव ससियेल मिडियायाव गासै सुबुंफोरखौ एक्टिभ खालामदों। गावनि मोनसे आइटि सेल दिहुनदों, जेराव गावनिनो रांजों बियो मोनसे बिराद गेदेर कम्पानि रखम बानायदो, जेराव मानसिफोरा बै मदिनि बिसयल' इन्स्टाग्राम, फेसबुक, इउटिउब जेराव नायो नोंथाङा बेयाव नुगोन। बिनि उनाव बिथाङा खालामदों मा? पस्टार, जेरै स्कुल न'आव थां, स्कुल न'नि मोखाङाव गेदेर पस्टार मदिनि नाम, नोंथांनो माबाफोर सरकारि बुस्थु मोनदो नोंथाङा बेयाव मदिनि नाम, नोंथाङा रेशन कार्ड मोनदो बेयाव मदिनि नाम, नोंथाङा कर'नानि भेक्सिन लादो बिनि सार्टिफिकेट दिहुनदों बेयाव मदिनि नाम बा मदिनि फट', नोंथाङा मायावबा माइरं मोनदो बा संख्रि मोनदो बेयाव मदिनि फट', नोंथाङा मायावबा दालि मोनदो बेयाव मदिनि फट'। आरो बिदि खालाम खालाम मा खालामदो बिसोरो नखर नखर मदि, माने मदिखौ ओरैबायदि खोन्थिदो जे जेराव नायो नोंथाङा मदिखौ जाहाथे नुयो। आरो बिदि मानसिनि माइन्डआ चेन्ज जालाङो। नोंमारगौथ' मदिया जेरावबो दोङो। बिदिनो लासै लासै मदिया ससियेल मिडियानि थ्रुयै ओरैबायदि खालामलाङो जे गावखौ जेन सासे इसोरसो। नोंथांमोना गोबां ओरैबायदि ससियेल मिडियायाव नुनो मोनगोन जे किसुमान सुबुङा बुङो जे मदियानो इसोर, मदियानो भगबान। नाथाय बिदिथ' जेब्लाबो जानो हाया। सासे मानसिया जेब्लाबो इसोर जानोनो हाया। बिथाङा जेमान पावार थाथो बा बिथाङा जेमान किसुमान मेजिक टाइपनि बुस्थु रोंगोबाबो बिथाङा इसोर जानो हाया। बेखौ जों मानसिया बुजिनानै मोनो। आरो बेयाव मदिया इसोर जानाय लोगो लोगो मा जोङो सरकारखौ कुवेसन सोंनो बावनाय जालांबाय। माबोरै दा मदि सरकारा जायखिजाया खामानि मावबाबो रावबो प्रटेस्ट खालामा, रावबो बिनि बेरेखायै बुङा जे बे खामानिया मोजां जायाखै होननानै। मानोना नोंथांमोना नुबाय दोङो जे टिभिफोराव जाथो बा ससियेल मिडियायाव जाथो नोंथाङा मा मदिनि किसुमान मोजां खामानिफोरखौ नुदो, जेराव बिथाङा बाहेराव मासै मास बेरायनो थाङो, बाहेरनि प्राइम मिनिस्टारफोरजों लोगो हमलायो, बाहेरनि प्राइम मिनिस्टारफोरजों आखाइ हमलायलायनानै बिथाङा बजबनानै लायो, बेफोरबायदि सबिफोरखौ नोंथांमोना नुदों। नाथाय बै बाहेराव थांनानै बिथाङा प्राइम मिनिस्टारजों मा डिल खालामदो बा बिथाङा मा रायलायदो, बे रायलायनायखिनिखौ नोंथांनो खोन्थिया। आरो बेनो जाबाय मास्टार प्लेन। बे मास्टार प्लेनाव मा नोंथाङा सानो जे नङा जोंनि मदियाथ' जोंनि भारत हादरखौ बिराद मोजाङैनो खोन्थिबाय दोङो, भारतखौ जोंखौ बिराद मोजां मोनो। नाथाय दिनै भारतनि सबिया ओरैबायदि गाज्रि जालांदो, नोंथांमोना नुनो मोनदों पाकिस्तानजों जेब्ला नांलायलायनाय जायो, जुद्ध जायो, अपारेशन सिन्दुर जायो, बै समाव मोनसेबो हादोरा भारतजों हेफाजाब होआखै बा भारतखौ सापर्ट खालामाखैमोन। थारमाने मा? थारमाने जोङो भारतआ हारसिं जानानै दोङो दा बर्तमानाव। आरो बिनि उनाव जाहैयो मा बोरैबाबा कक्रज जनता पार्टिया दिल्लीयाव मोनसे प्रटेस्ट खालामो। आरो बै प्रटेस्टआव मानसिफोरा मिथिनो मोनो जे जोङो प्रटेस्ट खालामनो दाबो हायो। आरो बे प्रटेस्टआव मदिनि जि मोनसे इमेज दंमोन, बिथांनि जि बिराद मोजां मानसि, बिराद माबा, बे इमेजआ टटेलि ब्लास्ट जालाङो। मानोना गथ'फोरा
जाय जेनजि बुङो बे जेनजिफोरा ओरैबायदि पस्टार लाङो बेयाव ओरैबायदि माने निजेनि जि इमान बोसोरनि गोसो सिङाव थानाय रागाखौ बै प्रटेस्टआव थांनानै बहनहैदो बिनि सायाव मदिनि मोनसे गोरोन्थि बिथांमोना बिसोरखौ पुलिसनि थ्रुयै बुयो बा गुलिबो गावो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै आरो बांसिन गाज्रि जालाङो। दा मा जादों नोंथांमोना जुदि ससियेल मिडिया नायोबा मिथिगोन गासै भारतआवनो जायगा जायगा गथ' उन्दैफोरा स्कुलनि जि प्रब्लेम बै प्रब्लेमखौ लानानै आन्दलन खालामगासिनो दङ। सानफ्रोमबो गोबां स्कुलाव गथ'फोरा ओंखारबोयो मायाबा गथ'फोरानो गेटखौ ताला लगायना दोनदो जे मास्टरा फैया थबनो मायाबा ओरैबायदि दङ जे स्कुलाव बाथरुम गैया दै गैया बा मोजां जाग्रा होआ किसुमान स्कुलाव बेन्च गैया। नाथाय सरकारा दा जाबायदि भिडिअफोर नुजाफैबाय दङ ससियेल मिडियायाव बिदिनो खामानिबो मावबाय दङ। नाथाय कुवेसना मा? कुवेसना जाबाय जोङो मा बेफोरबायदि आन्दलन खालामनांगोन नामा? बेफोर फिसा जिथु कमन बेसिक जिनिस बै जिनिसनि थाखाय मा जोङो आन्दलन खालामनांगोन नामा? दिनै बेनो जाबाय बिराद गेदेर कुवेसन आरो बे कुवेसना दि मब्ला जोबगोन। मानोना जोंनि भारत हादोरा स्वाधीन जानाया इन्डिपेन्डेन्स जानाया 80 इयार्स जाबाय। 80 इयार्सआव नोंथांमोना नुनो मोनदों मन्त्रि MLA जेसेबां दङ बिथांमोननि खानदानफोरखौ बा बिथांमोननि न' दुवारफोरखौ नोंथांमोना मब्लाबा पार्लियामेन्टफोराव थांबाथाय बिथांमोननि जि लामा बा बिथांमोननि MLA थानाय न'फोरा ओरैबायदि डेभेलप बा ओरैबायदि मोजां फेसिलिटिनि। नाथाय जोङो जिथु नर्मेल पाब्लिकफोरा माबायदि जिबन जोङो दा सलायगासिनो दङ जोंनि जिबना माबोरै सलायगासिनो दङ बेजों रावहाबो जेबो लोब्बा गैया। दिनै बिथांमोना बुङो जे जोंनि भारतआलायनो बिश्वगुरु जागोन जाथो मोजांनि बाथ्रा। नाथाय उइदाउट इडुकेसन नोंथाङा जेब्लाबो साननाङा मोनसे हादोरा बिराद मोजां डेभेलप जागोन होननानै। दिनै नरेन्द्र मदिया गिबाय दोङो जे मानो इमान प्रटेस्ट जाबाय दोङो आंनि एगेन्स्टै मानो इमान स्कुलनिफ्राय बा इउनिभार्सिटिनिफ्राय उन्दै गथ'फोरा प्रटेस्ट खालामबाय दोङो। थारमाने मा मोनसे सिम्बल बिथाङा नुनो मोनदों जे इमान उन्दै गथ'आनो जुदि गियाखैबा मोनसे ओरैबायदि टाइम फैगोन जे गेदेर मानसिफोराबो बैसो जानाय मानसिफोराबो जोंखौ गिनाय नङा। मानोना जोंनि जेनेरेसना मोनसे बेलेग टाइपनि जोङो बिमा बिफाजों बुग्लि जानानै होसो जानानै बा जोङो सिरि थानाय मोनसे अयभास जालांबाय। नाथाय बे जिथु जेनेरेसन गथ'फोरखौ आजिखालि बिमा बिफाया बुवा गथ'फोरखौ बिमा बिफाया सोलोङो मोजां सोलोंहोयो बा मोजां बेबहार खालामो आरो बिनि थाखाय दा बायदिनि गथ'फोरा रावखौबो गिया। नोंथाङा जुदि सानदोंबाथाय नोंथाङा नोंथांनि फिसालाखौ बुनानै थिग खालामगोन होननानै एकदम नोंथाङा अपोजिट डिरेक्सनाव थांबाय दोङो। नोंथाङा साबधान जा गथ'फोरखौ जेब्लाबो बुनाङा। दा बायदिनि गथ'आ जुदि फंसे बुदोंबाथाय बियो आरो बिनि उल्थासो मावनानै नोंथांखौ खोन्थिगोन नोंथाङा बेसां बुनो फाथिनानै होगोन बु आंखौ होननानै। गतिके दिनै नरेन्द्र मदिया गिनानै दोङो आरो नरेन्द्र मदिया बहुत लाख इन्स्टाग्राम एकाउन्ट ब्लक खालामगासिनो दोङो किसुमान पस्टफोरखौ डिलिट खालामबाय दोङो जाहाथे बिथांनि इमेजखौ जिथु डेमेज जादों बिथांनि इमेजाव बै इमेजखौ जाहाथे बिथाङा आरो खुंफिननो हागोन। नाथाय दिनै जाबायदि जेनजि आरो जेन आल्फाफोरा उन्दै गथ'फोरा आरो जेनजिखौथ' नोंथांमोना मिथिगो बे मोननै जेनेरेसना दिनै गासै सरकारखौनो हिलायजोबना होदो सिगि होजोबदो जे जोंबो प्रटेस्ट खालामनो हागोन आरो प्रटेस्ट खालामनाया खुनु क्राइम नङा। बे जोंनि मोन्थाय जोंनि अधिकार जोङो जोंनि गाज्रि जाबाथाय जोङो सरकारनि सायाव कुवेसन सोंनो हागोन। नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय। लोगो मोनगोन बेफोरबायदिनो इनफर्मेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। अब्लासिम गोजोन्थों।